मा बुस्थु माने खोथा आरो रुबसेयावसो आं मोनामनो हाया गगा मोनदा जोबगोन आं दरखौनो फिसिलाबायना बायदि थांदो दरानो खुलाय थाबायनो थाङोथिं थि पानखौ मोनामजोबो बे दा खम मोनामो बे थांदो रावबो गैया दा आं हारसिं दङ खामानि मावस्रांनोसै आं दासो सिखारबाय बिनानाव क्लासाव थांखांबाय जा बादों आं दिनै नै लोगोफोर जोंहा खान्थाल जानोसैलाय खान्थाल गोथां लाबोफादोंमोन न'निफ्राय रायलाय दानखानोसै दा बिगुर दाना मारै दानो आयो फुट जायगायाव माबाना होनाय नों गावनो ओरै माबाना होनाय माबा ओइ गोसोम माबा दै थायो जे सिङाव मा होनो बिखौ माइसुं ओंखारनाय हाथ'रा एसे ओरै जिरायना दानो नाङो आंखौ लाना आखाइखिनियाव इदि जिरलायगोन बिराद गोबाव लायोहाय बिनानाव आथाया आं आथा खालामना इदि खालामनानै आङो खालामनांगोन सिंखावखा डाइरेक्ट आं लेमनांगोन ओमफ्राय सिंखाव खानो हागोन ना आङो ओइ आं सिंखावनि गोमो जालायबाय नामा बाहाय जाबाय गोदै जागोन आरो खिन्थु गोदैखा ओइ वाव एलायसो गोमो जाबाय दा जानो गोथाव नुलायदों ना आं जानो नायनो लुगैबायनो आयु मासे गोथाव गोदै ना गोथावथार जि गोथावखा दंबावो दा नोंसिनाव ना गैला बारा गैला जायखिजाया थब थांबासो मोनबोगोन थब थाङामोन हेल' लोगोफोर नालाय जों नुहुरखाबाय जोंखौ डाइरेक्ट आयौ माबायदि नुदों नालाय मा होनदां मा होनदोंमोन नामा होनदां मिथिया अखायाखै दा आयौ मार होनदों जि गोसोम गोरान थादों साइकेल थादों दासो स्रां बे दहाय लाइटआ फ्लाम जाबाय थादोंमोन ना जों दहाय थाबथानाय मोनबा बारा गोसोनो हागौमोन दसे आयु मानसि गोसोम नुदों आंखौ ओइ खिनियावसोमोन बैहायसो गारिजों फैबानो जायोमोनलै गारिजोंनो लामाखौ लाना आं खेबसे जोङो दा ट्रेलाराव थांगासिनो दङ जाया इनि पकेटखौ जां बैनि पकेटआ जा अयसाइसखा आयौ बे खेबसे जानायावनो ना होनखाबाय गोबानो ओंखारला बेयाव मैगं मोनो लकेलानो मैगङा ओइ दाख्लै काबेरिया माबा मा होनोमोनलाय थास' लाबनाया जोंनो इदिमोन दा नैदि माबायाबो बिदिनोखा थास' आथिङाबो थाइगिर दङ मैथा दं नैथिं हाबनांगौ उइन्डे जालायबाय थादोंहाय जोंनि खाथियावनो बेयो ओमफ्राय खाथियाव फैबाय आं थांबाय थाग्राया बेलेगावमोन ओइयावमोन एसे गोजानावमोन ओमफ्राय खिन्थु दिनै बेयाव खाथियाव बेयावबो फैयो आरोना हाँ मम्मी मैं अभी इधर दुकान पे मेरा इतना ज्यादा है मैं हूँ काला काला देख रहा है đây मैगंफोरा हाय itu nujono ओंखारबाय एसे मोजां बारनांगौ बेयाव बिराद मानसि दंफैयो साहाया जि गोथाव नै आयौ मालायखौ लाबोबाय
ना नै प्रडाक्ट चाय बर'फोर गोजा सिगांहाय मिसिं थाजोबोमोन ओमफ्राय दाबो दङ सिनायनाय गोजा उदालगुरिनि सोरखौ हा इस बैखौ लानांगौ नाहाय नै बोरैखायनो होनो बिनानावा मा गाबोन मोसागोन नोंसोर मोसागोन नामा मोसागोन सोलोंबाय नोंसोरो सोलोंदों होमबालाय मारै मोसागोन सि सोलोंलासिनो ओरैनो ससेल' ओमफ्राय द्रामाबो खालामो सोलोंदों नोंसोरो सोलोङा गाबोन दसे ओरैनो सोलोंनोसै दा ओमफ्राय द्रामाबो देखायगोन मा नोंसोर माखौ गानगोन सारि गानगोन ना इखौ मोनसेया दख'ना अ ट्रेडिसनेल गाननो रोङा होमबाबो जिखुनु मोनसे कालारनि जानांगोन आरो बिसोरो माने बर'फोरा मोनसे कालारनि जानांगौ होमबालाय मा कालार बोरै मिलायगोन सि नङा जेनेबा दा बै गोथां गुफुर अरेन्ज होआखै दालाय बिदिनो जोंबो बिदिनो जायखिजाया मोनसे गाननांगोन आरो ए नालाय माखौ गानगोन गोथां गोथां दंना गैयामोनथाय दंमोन खोमा बे फुजा हरनाया दंमोन जोंख्लाबजोबनायसै सिम्पोल दंना गैयामोनथाय बै तुलुनि लोगोफोरा थांबाय सेसासोना गुसुखौ लाबो तुलु गुसु लों जोबलायलायबायनो गोजौआवबो दंमोन ना नुहुरा एसे गोथावसिन ना iya ini saya sana goथाव दाख्लै थांनाव फैफिननाय गोजौ मानसि गोथै दिनैसो गोथावसिन मोनदों ना सोरखौ गोथाव मोनदों दिनै साराया गाहाया गुसुं जाबा सिनिजों पियाजजों खारोनो नंगौना नङा दे खालायनायगोन गाबोननो नायखागोन गाबोन दिनै नाय चावमिन फैगासिनो जोंना चावमिन गोबावथार लायो चावमिना Oh my god, dasar kali-kali berat pesan bener. Ang gede ya? Sudah sampai. Ang singang. Sudah rasa. Oh my god, saya juga. जाखांनानैसो लालायबाय नै बावला जाखांबाय लोंखांबाय ओंखाम जाहैबाय जाखांबाय माखांबाय हा 당근 이거 말아 bedor. Nah, bawa bedor.
सामब्राम गुफुर लानांगौ मैगं सामब्राम गुफुर गैया ओमफ्राय बानलु गैया बानलु दं बानलु गैया बेनाव थाव मा भिडिअ लादोंलै दिनैलाय सानलायदों आंखौ इयो उदै लोमथारदोंहाय बोरैबानो आदा केनेके आदा 450 बल আছে मानैखौनो लाबाय थादों ओमफ्य मा लानो मैगङालाय दंखाजोबो ना बाथोन जानो ना होनबालाय फैनायखौ ना किमान oh आलू गया बेसेबां लागोन 1 केजि खाले नायसुन দেয়া নাই তো আমি বস্তা রান্না বাসি আনি थांनोसै जोङो दा जोंखौ माला मानि भिडिअ आङो मेकआप फुनाखै नालाय गोसो जेरै दङ बिदिनो फैखादों जोङो नायनानै सिनायखायोना गाइसमोन जेरै दङ बिदिनो फैखादों थांलाय फैलाय टिउ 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 टुन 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 आयौ गय लानि गय जानो लुगैसिगोन आंखौ गय जालाय लायो होनलाय आयौ जि किउट नै बाय मोनबा लानोसै पास्ता गिर गया रे फाइनली हो गया सब कुछ चलो अभी सेनो नागिरदोंमोन आं बेखौसो भिडिअ लानांगौमोन लानो रोंदिया दे अबा माने एसे आनकमफर्टेबल मोनोना भिडिअ लानाय जायाखै जि इन्टारेस्टिं माने मोनसे बुस्थु थांबायना बे टाइमावसो लानो रोंदिया लानांगौमोन आङो गाइस फाइनालि सफैबाय एफा गरम मोनजोबबाय आयौ हावनो नायलाय तुनुआ गाबोनो लाङो नै माबायाव गावसोरनि इनस्टिटिउटआव मा नायलाय बेफोरखौ खिलाङो बेखौ मा होननानै जाहोगोन दे नों मानसिफोरखौ मालाय गावा जाहोयोनो गाबोनो चिकेन बराखौ जानायखौ लानो बावबाय ओमफ्राय लेग पिस जागासिनो जोङो जानायाव माता माति गैया थास' ओंख्रि संदों बियो मा आयौ खामानि मावदों न'निफ्राय लाबोदोंमोन थास'आ नामा दाख्लैथ' जाजोबखानाय स्लिमनो जाग्रा आं फुङाव नायबा माथो ओंख्रियानो गेलेलायना सानदों आङो सानैजोंनो जाजोबनो हाथारदों ना इसोरो सानदों दा जेबोआनो जाबावाखैयो ओरैनो एवथ्रमनायल' जादों गाबोननि थाखाय साननै जाखायो sama padahal sesosa diserang gila gaul di dulu sakit ngapa kedem पिताजी मुझे और आगे बढ़ना है पार्लाराव थांनो सोलाबा नालाय आयौ आसिफोराबो फुननोबो रोङा नांलाजोबो बिदि गानग्रा दं दा इयाव जाबाय सोंनायखौ समायदों आं नुवा फुनखानायखाय फुनदेरना दं खाराखैमोन ना बे उल्थासो इयो सिगांथिं नायथिं ओरै दावरायनिसो इयो दावरायनिसो फुजानि दावलेबनि ग्रोम गोलाव द्रेयानो ब्लाउस आंनो गिदिर जायोथ' दाबो सुख्रेबाखै आङो माने एसे सुख्रेबनांगौमोन सुख्रेबाखै
उनाव माने एसे मोदोम देरबा गान माने मोदोम देरलाबायबा होननानै दालाय देरबाय आं सङै जानायखौ आं संनो जानायखौ लायनायनो बेसे गिदिर जायो सुवाखै आरो इयो माला गाननायमोन फुरा फाक्का फिसाखा नै फिसा न'नि हाबजालानो नै नों मोजां गानाखै दालाय हाबजागोन खिन्थु मोजां गानलाय नोङो जेननो थिनो थाग थिग जागोन मोजां गानलाय सुक्रुबनो दंथ' दिनै दाबो आरो सुख्रबावनांगौसो आंना होमबा एसे फुंखाबाय गस्ला दंबावो फुजा खालामनो गाननांगौ गाननानै भिडिअ बानायनो मोनाखै जायोथ' मोनथिंबो सोलाय नोङो जायो जानाया गस्ला गाननायखाय माबादों एसे ग्रोब ग्रोब जायो आरो नोंनोसो फिटिं जाबावबाय खोमा ब्लाउसानो ग्रोब ग्रोब गानबानो नै ओंखायनोथ' आंनिसो एसे गिदिर जाबावानो